बिराद जोबोद दुखु खालामबाय आरोखि। माने मोनसे रायजोनि सासे दुखुथियाया नायल' जाल' सासेल' फिसाला बिजय कुमार दं आरो दा बेहा बोरायबो थैजाबाय। ओरैबायदि दुखुथिया जानो लोंनो गैया आरोखि निखावरि। दाना बुरैया बेसे मागि मागि जाहोबावनो फिसालाखौलाय। दा बेबादि मागि मागि जाहोनानै बैसोआथ' बारानिफ्राय बारा बुरैलांबाय। दाना मा बुंबाय बुरैया, हाबाब जानो लोंनो दंनायमोनब्ला नायल' जाल' फिसा बिजय कुमार सासे दं, बिजय कुमारनो बिहामजो लायना होफैसिगौमोन आङो। बे बुरै समाव थैनोसै समाव बिहामजोनि आखाइनि ओंखाम मोनजालांबा हामगौमोन ओरै होनना गाबबाय आरो बुरैया। आंनि खाफाला मानो एसे सनि ओरैबायदि होननानै गाबबाय फिसाला बुरैया। दाना गाबै गाबै बुंबावबाय, नङा जानो लोंनो दंनाय गैया बेफोर गासिबो आंनि खाफाल। आं थैनोसै समाव बिहामजोनि आखाइनि ओंखाम मोनजालांबा जोबोद मोजां जागौमोन ओरै होनना बुङासै आरोखि बुरैया। दाना बुंबावबाय बुरैया, अह नङा नङा, दाहालागै आंनि फिसा बिजय कुमारा फैसिगौ बियो। आं दिनै ओंखामखौ सङा लासै दोखौल' खोबना दोननानै जेला फिसा बिजया ओंखामखौ बिफैयो होमब्ला आङो खुरनो बादों, लोमजादों फिसा बिजय कुमार, नों खुरनानै जाहैदो होनना बुंनांगौ जाबाय आं फिसा बिजय कुमारखौ। जेला फिसा बिजया ओंखामखौ खुरनानै जानो थांगोन, ओंखामा जेब्ला दोआव गैया जागोन होमब्ला बिमानाव सोंफिनगोन, आयै नों ओंखामखौ सङा लासै मानो थगायखो होननानै बुङोब्ला होमब्लासो बुंफिननोसै आं फिसा बिजयखौ, खोनासं फिसा बिजय कुमार, नोंमा बुरैबाय थैनोसै समाव बिहामजो मोननायमोनब्ला ओंखाम मोनजानायबा मोजां मोजां मोनसिगौमोन आं होननानै। थां फिसा बिजय कुमार, नोंहा मोजां मोननाय दंबा लायथां फिसा बिजय कुमार, आं सहायनो हाला फिसा। ओरैबायदि गाबबाय आरो बिमाया। दाना फिसा बिजया फैयै फैयै बिमानाव ओंखाम सोंफैबाय, आयै आयै आं ओंखाम उखैनो हालिया आयै, ओंखाम दंबा आंनो खुरदो आयै, आं ओंखाम उखैनो हाथारला ओरै होननानै बुंफैबाय आरो। दाना जेब्ला बिदि बुङो होमब्ला बिमाया बुंबाय, खोनासं फिसा बिजय कुमार, आं दिनै लोमजादों, आं ओंखामखौ खुरनो बादों फिसा, नों खुरनानै जाहैदो ओरै होननानै बुंबाय आरोखि फिसाखौ थगायबाय। दाना फिसा बिजयाबो नंगौ नंनानै, नंगौ आयै नोंथ' बुरैबाय, बेसे आंनो खुरनानै संनानै जाहोबावनो, आं खुरनानै जाहैसिगोन आयै होननानै फिसाला खुरनानै जानो थांबाय आरो। दाना फिसाला मा खालामबाय, आथिं आखाइ सुनानै ओंखामखौ जेला खुरनानै जानो नागिरो ओंखामबो गैया ओंख्रिबो गैया जाबाय आरो। दाना फिसालाया सानबाय, आइया आंखौ मानो थगायखो, आयै आयै ओंखामाथ' गैया आयै, नों मानो थगायखो ओरै होननानै बिमाखौ बुंबाय आरो। होमब्ला बिमाया बुङासै, खोनासं फिसा बिजय कुमार, नोमाया बेसे खुरनानै संनानै जाहोबावनो, मोजां मोननाय दंबा लायदो फिसा ओरै होननानै बुंबाय आरो फिसा बिजय कुमारखौ। होमब्ला फिसा बिजया बुङासै, नंगौथ' आयै, नोंथ' थैनोसै आयै, बिहामजोनि आखाइ मोनजायाबाथ' नों गिलु बालु इनाय जागोन आयै, बिदिब्ला आयै नों थादो, बै सना रायजोनि अजिर राजानि फिसाजो आसाया आंखौ गोसोथोनाया दिनैजों बोसोरथामसै, आं बेखौ बिमा बिफानिफ्राय मोजाङै रायलायनानै लाबोनोसै, जानो गैया मालाय मा जानो आयै, आं आसाखौ लाबोनानै आं नोंजों लोगोसे दोनफैनोसै, बिनिफ्राय आयै आंनि लोगोफ्रा दाबादियाव आंखौ हाबा खालामोब्ला रां मदद हरनो होननानै बुंदों आयै, आं लोगोफोरनाव रांखौ मोनबोयोब्ला आं हाथासुनिखौ थाबैनो लाफैगोन आयै ओरै होननानै बुंबाय आरोखि फिसालाया। थांदो फिसा, बिदिबा नों मोजां मोननाय दंबा थाबैनो लायदो ओरै जाबाय आरो बिमाया। दाना बिजय कुमारा थांबाय, थाङै थाङै थांबाय। दाना सना रायजोनि अजिर राजाया। गावनि फिसाजोखौ गोसोथोयो होननानै मोनथिगौ आरो। दाना बेहा बुंबाय राजाया, आंनि फिसाखौ सोरबा बिजय कुमारा गोसोथोयोनो, नाथाय जानो गैया निखावरिनो। अह निखावरि मालाय मा जानो, थेवबो नायल' जाल' सासेल' फिसाजो, आं बिजामादैखौ गैयाबाबो लाबोगोन आरो हाबा खालामगोन। जेब्ला हाबा जानानै उनाव जामाय दर्शनफ्राव फैयोब्ला सना रुपा थोजासे हरगोन होननानै बुङासै आरोखि राजाया। दाना एसे समावनो बिजय कुमारा थांनानै गाबज्रि हैबाय आरो। बिजय कुमारा गाबज्रिबाय, आसा आसा आफा आयै दंना गैया ओरै होननानै। दाना आसाया नुजाफैबाय, हाब जोलाव बिजय कुमार फैदों, हाबफैदो जोलाव अन्दराव ओरै जाबाय आरो। राजकुमारिया हाबफैदो जोलाव अन्दराव ओरै जाबाय। दाना बुंबाय आरोखि बिजय कुमारा, खोनासं आसा, नोंजों आंजों गोसोथोलायनाया दिनैजों बोसोरथामसै, नोमा नोम्फाया जुदि हरोब्ला आं नोंखौ दिनै दानो लानानै थांगोन। जानो गैया मालाय मा जानो, लोगोफ्रा रां मदर हरगोन होननानै बुंदों, आं नोंखौ लांनानै आइजों लोगोसे दोननानै आं रां मदर बिनो थांनोसै, रांखौ मोनोब्ला आं हाथासुनिखौ थाबैनो लाफैगोन जाबाय आरो, थाबैनो लाफैगोन जाबाय। दाना बिदिबा बुंबाय आसाया, जोहोलाव जानाय लोंनाय दंनाय गैयिजों जेबो नङा, आइ आफाया हरखागोन, आंबो थांफागोन आदा, आंबो नोंजों दिनैनो दानो थांफागोन ओरै होननानै फैदो। बिदिबालाय आइ आफाखौ खुलुमनानै बिदाय लानानै थांनोसै जाबाय आरो। दाना बिमा बिफाखौ बिदाय लाहैबाय, आफा आयै आं दिनैनो बिजय कुमारजों थांफानोसै, हाबानि दिनखालि आं देनां फैफिननोसै होनबाय। दाना अजित राजाया बुंबाय, थां फिसा आसा, मोजाङै थां, मोजाङै रायजो जायै फिसा, देनां आठ मंगलफ्राव फैयोब्ला मा हरनांगौ आं दंसै जाबाय आरो राजाया बेबायदि बुंबाय। दाना लानानै थांबाय, लानानै थाङै थाङै थांनानै गावनि न'आव सहैबाय आरो। बिमाखौ गाबज्रि हैबाय, आयै आयै आं नोंहामजोखौ लाबोबाय आयै, नै आयै नों नोंहामजोजों थादो, आंनि लोगोफ्रा दाबादियाव आं हाबा खालामोब्ला रां मदर हरनो होनदों, आं लोगोफोरनाव रांखौ बिनो थांनोसै जाबाय आरो। दाना आसाखौ बिमाजों लोगोसे गालांबाय आरो, थादो आसा नों आइजों लोगोसे थादो, आं लोगोफोरनाव रां मोनब्ला थाबैनो फैगोन ओरै जाबाय आरो। दाना बियो रां बिनो थांबाय लोगोफोरनाव, लोगोफोरनाव रां बिनो थांबाय, नाथाय बिजय कुमारखौ सासे सिख्लाया गोसोथोनानै दंखायोमोन आरो। बेनि नामानो जादों बिबारिमोन आरो गोसोथोनाया। दा बेना दाथ' बियो खोनाबायना आसाखौ हाबा खालामनो बिजय कुमारा न'आव लाना थांबाय, होमब्लाथ' आंखौ लाला, आदसा आंबो नायनोसै, रागा जोंबाय बियो बिबारिया, आंबो दानो गुन्दा हमनानै आं बेखौ लामायाव जेरावखि लोगो मोना बुख्रुब सुख्रुब खालामहोगोन आं, आंखौ खोन्थायालासे बुख्रुबथोंसै, होमब्ला आं बेनो रोजा 10,000 हरगोन होननानै बुंबाय आरो। रोगा जोंबाय बिबारिया। दाना बियो गुन्दा हमनो थांबाय, नागिरहैबाय, गुन्दा नागिरै नागिरै नागिरहैबाय। दाना ओरै बिजय कुमाराबो लोगो सासेनाव बिनो थांबाय रां, नोंथां आंनो अननानै रां एसे मदद हरदो, आं हिनजाव लाबोबाय, आं हाबा खालामनोसै होननानै। नाथाय बियो बुंबाय मा लोगोआ, आंनाव राङानो गरसेबो गैया लोगो होननानै बुंबाय, आंनाव रां गैया नोंथां, नोंथाङा दा लुबैसै होननानै बुंबाय। दाना बेनाव बिजय कुमारा रांखौ मोनाखिसै, बै सासेनाव थांलायबाय आरोखि बियो। दाना बेनाव थांबाय, बेनावबो बियो, बेनावबो फिसिगिया रांखौनो गैया होननानै थगायबाय आरो। दाना लामा सामा गाबै गाबै बिराद दुखु खालामबाय, आं माजों गोख्रै हाबा खालामहैनो हाबावनो, आसायाथ' देहायाबो मोजां नङा, देहाबो लोमजानाय जाबाय, आरो आंबो लोगोफोरनाव रांखौ थाब मोनाखिसै, आं माबोरै हाबा खालामहैबावनो, बेबादि जाबाय आरो। दाना बै बिबारि होननाया गुन्दाखौ बुंहैबाय, नै नोंथां, नोंथाङा आंनि मोनसे खामानि मावनो हागोन नामा जाहैबाय। मा खामानि? बै बिजय कुमारा रां बिनो थांदों। बिजय कुमारखौ जेरावखि लोगो मोना आंखौ खोन्थालासै बुख्रुब सुख्रुब लामायाव गारबोयोब्ला आं नोंनो 10,000 होगोन खाबाय आं। 10,000 होगोन बायदि। दाना बै दाखुआबो गुन्दाया बेखौ खोनानानै एखेबारे हा नों आंनो 10,000 होगोन? बिजय कुमारा नोंखौ गोसथोयोमोन, दा मालाय आसाखौसो लांबाय, ओमफ्राय नों बिजय कुमारखौ नों आंखौ बुख्रुबनो थिनबायबा 10,000 होनो नागिरबायबा आं दिनै दानो बुख्रुबहैगोन ओरै जाबाय आरो। थाङो ओरै जानानै बिराद खुसि जाबाय आरोखि गुन्दाया। दाना ओइबासिनो गुन्दाया बेखौ लामा लामा नागिरहैबाय नागिरहैबाय। दाना नागिरहैनानै मा जाबाय, बिजय कुमारखौ बे गुन्दाया लोगो मोनहैबाय आरो। गुन्दाया लोगो मोनहैबाय। दाना गुन्दा लोगो मोननानै दाना बिजय कुमारा बुंबाय नों सोर जाखो आरो आंखौ मानो नांगौ जाबाय आरो। दाना गुन्दाया बुंबाय आं नोंखौ जेरैबाबो बुख्रुबगोन, नोंखौ बुख्रुबनो हाबा आंहा रां मोनगोन ओरैबायदि होननानै, हाब नों आंखौ बुख्रुबनो सि सि अन्नाय जागोन गुन्दा, नों आंखौ दा बुख्रुब होननानै। अह आं मानिया ला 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 नों दानिया बेयावनो गोग्लैनानै था ओरैबायदि होननानै गुन्दाया बुख्रुब सुख्रुब थाङासै आरोखि। दाना बिजया लामायाव गोग्लैनानै थाबाय। आयदै आं मा जाखो, आंखौ मा खालामखो, आंखौ मा खालामखो होननानै बुंबाय। लामायाव गोग्लैसोनानै थाबाय। आं दाना मा राहाबाव, लोगोफोरनाव रां बिनो फैनाया आंखौ गुन्दाफ्रा बुख्रुबबाय, आं मा राहाबाव ओरैबायदि होननानै गाबनानै थाबाय आरो। दाना बै बिबारिया गुन्दाखौ बुख्रुबहोनो हाबाय नालाय, दाना नखल लाइजाम लिरनानै आसानो हैबाय आरो। आसा आसा नों बिजय कुमारखौ हाबा लानो फैनाया बिजय कुमारा गैला, बै लामायाव मटर एक्सिडेन्ट जानानै थैबाय होनना लिरना हैबाय आरो। लाइजाम हैबाय। दाना लाइजाम हैबाय नालाय ओरैनो आसाया गाबै गाबै दंखायो, आंनि देहाबो मोजां नङा, जोलाव बिजय कुमारा दाबो मानो सफैदिया, बिजय कुमार नों रांखौ मोनबायबा थाबैनो फैदो बिजय कुमार ओरै होननानै गाबगासिनो दंखायो। बे समावनो आसानो बै बिबारिया लाइजामखौ हैबाय। दाना बै आसाया सानबाय हाब आंनो लाइजाम होफैदों, हयथ' बिजय कुमार आदाया रां बिनाया मोनबाय खोमा, बेखायनो रांखौ हाबा खालामनो मोननायखाय आंनो लाइजाम हरदों खोमा ओरै जाबाय आरो। अह बे लाइजामखौ खेवनानै नायनांगौ जाबाय आसाया। लाइजामखौ फरायनानै नायबाय। आसा आसा आरो बिजय कुमार, आसा नों दिनै बिजय कुमारखौ हाबा खालामनो थाफैनाया नाथाय नोंनि साननाया जानाय नंला आसा, बिजय कुमारा लामायाव मटर एक्सिडेन्ट जाना थैबाय होनना बुंबाय आरो लाइजामा। हाब लाइजामखौ फरायनानै बिदि मोनबाय। दाना आसाया बिराद गाबबाय। आसाया ओरैबायदि गाबबाय, बिजय कुमार आं दाना मा खालामबावनांगौ जाखो, बे आंनि देहाखौ लानानै आं बबे जायगायाव थांबावनो, आं मा खालामबावनो, आं मा खालामबावनो जाबाय आरो। आसाया बिराद गाबबाय। बिराद दुखु जाबाय। दाना बिमाया बिखुनजो जानाया लाइजाम बिफैबाय आरो। लाइजामखौ हर आंबो नायनो, लाइजामखौ आंबो नायनो जाबाय आरो। दाना लाइजामखौ बिमाया बिनानै नायबाय, लाइजामखौ नायबाय बिमाया गोमोबाय आरो। आंनि फिसाया बिजय कुमारा मटर एक्सिडेन्ट जाना थैबाय। बिजय बिजय फिसा, बिजय फिसा नों मा जाखो फिसा, बिहामजो लाबोनानै रां बिनो थांनाया नों मटर एक्सिडेन्ट जाना थैबाय फिसा। बिजय। गिलु बालु गाबबाय बिमाया, गाबै गाबै दाना मा जाबाय? थां बिहामजो, नोंनो सुनि नोंनो फाफि, नों बैथालि खारसनफैयामोनब्ला आंनि फिसा बिजय कुमारा रां बिनो थाङामोनब्ला मटर एक्सिडेन्ट जाना थैनाय नङामोन। ओरै जाबाय आरो दाना मा खालामबावनो उफायथ' गैया। नों थां, नोंबादि बिहामजोखौ आंनो नांला, नों दिनैनो दानो ओंखारला, नों दिनैनो दानो ओंखारला, नों सुनि नों फाफि, नोंबादि बिहामजोखौ आं दोना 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 जाबाय आरो। दाना फिसाला बिजयानो गैलाबा माबोरै दोननो बे मालाय। बिहामजोखौ होखारहरबाय। आलाय सिलाय गाबै गाबै बिहामजोआ बुंबाय, आयै आं न'आव थांफिननानै आंनि देहाखौ लानानै आं मा खालामबावनो जाबाय आरो। ओंखारलांखि ओंखारलां, नों खारसनफैयामोनबा आंनि फिसाया थैनाय नङामोन, ओरैबायदि होननानै होखारहरबाय। थांबाय गाबै गाबै थांबाय। ओरै एखेबारे बिराद जारला जाबाय, मा खालामबावनो, बेथ' आसाया थांबाय। ओरै बिबारिया मा खालामदों, बै बिजय कुमार लामायाव गोग्लैनायखौ थांनानै ओरैबायदि बोखांना गाबफ्लाहैबाय। सोर बेबादि बुख्रुबलांखो अना खाना बिजय कुमारखौ? थौ बिजय कुमार, आंनाव लांनानै आङो हस्पिटालाव फाहामहैनोसै, आंनाव लांना आं फाहामहैनोसै जाबाय आरो। हाब बिबारि, नों आंखौ लांनानै फाहामहैनो सानबायबोला, थौदो बिबारि थौदो, ओरै होननानै बुंबाय। लासै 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 लाङासै आरो, लांबाय लासै लासै गावनि रायजोआव लांबाय बिबारिया। दाना बियो डाक्टार सिकित्सा हमहैबाय। दाना बै आसाया गाबै गाबै थांगासिनो दं, नङा नङा आफायाथ' आंखौ हरबाय, दा आं मा होननानै नुजाहैबावनो, आं आफानो लाइजाम गांसे हरग्रोनोसै, आफाया लाइजामखौ नायग्रोथोंसै। ओरैबादि लिरनोसै आं लाइजामखौ, आफा आफा नोंनि फिसाजो आसाया हाबा जानो थांनाया, बिजय कुमारा हाबा खालामनो रां बिनाया मटर एक्सिडेन्ट जाना थैबाय आफा, आंखौ नोंनाव थोनहरफिनबाय आफा, बिजय बिमाया होखार हरबाय, ओरै जाबाय आरो। दाना बेबादि लाइजाम लिरनानै हरग्रोबाय बिफानो, सना रायजो अजित राजानो हरग्रोबाय। दाना हजों सना रायजो अजित राजाया मा बुंदों, आंनि नायल' जाल' फिसा हाबा खालामनो लांनाया बिजय कुमारा दाबो हाबा खालामनो हायाखै नामा? हाबा खालामनानै जामाय दर्शनाव फैयोबा मा जानो मा लोंनो मा हरनांगौ हरनाङा बेखौ आंसो दंसै जाबाय आरो। बेबादि सानबाय थानायावनो बै पियना लाइजामखौ हैबाय, लाइजामखौ हैबाय नालाय दाना हाब लाइजामखौ मोनबाय बियो। ओरैबादि लाइजामखौ मोननानै खुसि जाबाय अजित राजाया, बा जोबोद मोजांनि बाथ्रा, आंनि नायल' जाल' फिसा आसा सासेखौ लांनाया हाबा खालामनो हाबाय जानो हागौ, बेखायनो जामाय दर्शनाव फैनो माने लाइजाम हरदों जानो हागौ, लाइजामखौ बिसिना नायनांगौ जाबाय आं जाबाय आरो। दाना लाइजामखौ खुलुमलायनानै बिसिना नायबाय, आफा आफा नोंनि नायल' जाल' सासेल' फिसाजोआ हाबा जानो बिजय राजानाव बिजय कुमारनाव फैनाया, बिजय राजा बिजय कुमारा रां बिनो थांनाया मटर एक्सिडेन्ट जाना थैबाय ओरै होननानै बुंबाय आरो। दाना लाइजामखौ मोनबाय, फरायबाय, गाबबाय, मा आंनि फिसा आसाया हाबा जानो थांनाया बिजय कुमारा एक्सिडेन्ट जाना थैबाय, आरो दानिया आसा फिसाया देहा गाज्रिखौ लानानै आंनाव फैगासिनो दं, नङा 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 आं फिसानि महर मुस्रिखौ नायनानै थानो हानाय नङा, आं फिसानि महरखौ माबोरै नायनो, आं नायनो थानो हानाय नङा, नायल' जाल' सासेल' फिसामोन, हाबा हरनाया बेबादि जाबाय, आं थाया, आं थानाय नङा दिनै, आं थानाय नङा, आं दैयाव बारसोमनानै थैनोसै, नायल' जाल' सासेल' फिसाजोआ बेबादि जाबायबा आं फिसाजोनि मोखांखौ नायनो हानाय नङा। आं दैयाव बारसोमनानै थैनोसै। गंगा बिमा, गंगा बिमा, आं दैयाव बारसोमनानै थैगोन। हानाय नंला आं रानि, आं दैयाव बारसोमनानैसै। हावफा दैयाव बारसोमबाय आरो राजाया। राजा दैयाव बारसोमबाय नालाय फिसाजोआ गाबै गाबै थांबाय। न'आव थांनानै सोंहैबाय, आफा आयै न'आव दंना गैया? ओरै जाबाय आरो। दाना न'आव दंना गैया होननानै गाबज्रि हैनायाव बिमायाथ' गाबगासिनो दङ, गैला फिसा। नैसेयावनो फिसाजोआ गाबै गाबै थांनानै माने बिमाखौ गाबज्रि हैबाय आरो। बिमाखौ गाबज्रिबाय, बिफाखौ गाबज्रि हैबाय, आफा आयै, आफा आयै, आं सफैबाय होनना बुंहैबाय आरो। एसे समाव बिमाया गाबनानै दंखायो। बिमाया बुंबाय, गैला आइ फिसा, नोंनि नोम्फाया नोंनि लाइजाम मोननानैनो दैयाव बारसोमनानै थैहैबाय जाबाय। हाब, आफाया आंनि लाइजामखौ फरायनानै दैयाव बारसोमनानै थैहैबाय। आं मालाय मानो थाबावनो, आंबो थाना लाब गैला। आदा बिजय कुमारा हाबा खालामनो आंखौ लांनाया आदा बिजय कुमाराबो थैबाय जेला, आंबो थाला, आंबो दैयाव बारसोमनानै थैनोसै, आंबो दैयाव बारसोमनानै थांनोसै, आंबो बारसोमबाय। लांदे गंगा बिमा, आंखौबो लांदो दैयाव, आंखौबो लांदो बिमा। आव बिमा बारसोमबाय आरोखि। फिसाजोआबो ओरैबादि बारसोमनानै आलाय सिलाय दै गेजेरावबो सानस्रिबाय। बे समावनो साधुआबो आफा शिबनो फुजा होनांगौखाय, आफा शिबनो फुजा होनांगौखाय दुगैदों आरो। दुगैनानै फुजा होनोसै। एसे समाव दैयाव बारसोमनायखौ नुबाय। नुनानै हाबाब, बै हिनजावा सोर जाखो आरो मानो दैयाव बारसोमफैखो? आंथ' बेखौ रैखा खालामाबा राहा गैला। आं जेरैबाबो रैखा खालामनांगोन, नङाबा आंनि साधु मावनाया फाब गिलु बालु जागोन। आंबो रैखा खालामहैयो, आंबो रैखा खालामहैयो होननानै ओइ बाथेन साधुआ दैयाव बारसोमनानै बेखौ बोरियाव बोखाङासै आरो। बोरियाव बोखांबाय। आसानि मेगन थाइनैयाथ' दै साथा नांना खानि जाबाय। खानि जाबाय नालाय दाना मा राहाबाव? साधुआ बिराद जारला जाबाय। ओरैनो मुलुगनि मानसिफ्रा दुइ सारेना होफैयो, बेखौसो माखासे फुजा होनानै माखासे गावसोर जायो बिफा फिसा। अह, आं आफा शिबनाव ध्यान खालामनांगौ जाबाय आरो। दाना आफा शिबनाव ध्यान खालामहैबाय। आफा शिबनाव ध्यान खालामबाय नालाय दाना आफा शिबा बेखौ बुंबाय, खोनासं साधु फिसा, बे हिनजावखौ नों रैखा खालामनांगोन, बिनि मेगन थाइनैखौ हामहोनांगोन, नङाबा नोंहा डाबल फाब जागोन जाबाय आरो। थां नों गोख्रै बेखौ डाक्टारनाव लांनानै मेगनखौ फाहामहै, ओरै जाबाय आरो। दानाथ' साधुआ गाबबाय, हाबाब आं दाना मा खालामबावनांगौ जाखो? दाना डाक्टार बाबुनाव लांबाय। डाक्टार बाबुनाव लांना डाक्टारनो खोन्थाबाय। डाक्टार बाबुआ मेगनखौ बेन्डिज खालामबाय। दाना डाक्टार बाबुआ बुंबाय, मेगन बिनि मेगन थाइनैया हामनांगौब्ला 25,000 रोजा नांगौ जाबाय। साधुआ गाबबाय, दाना आं बबाव 25,000 मोनबावनो? दाना बिनि मेगनखौ नायाबाबोथ' फाबा डाबल जागोन। दाना फिसाला मावरियासोनखौ बुंबाय, खोनासं फिसा मावरियासोन, हा माइ जिगाब लायनानै लखि सरस्वती गणेश मुर्ति हेबनानै आं मुर्तिखौ हेबनोसै। नों गामि गामि टाउने बन्दरे बे मुर्तिखौ नों फानहैनांगोन फिसा, ओरै होननानै बुंबाय आरो। नाथाय थाइबानि बारा लानो मोननाय नङा, ओरै होननानै बुंखाबाय फिसालाखौ। दाना फिसाला बुंबाय, हाबाब आफा, नों दिनै बेबादि फाबनि खामानि जाबाय आफा, जागोन आफा, नों मुर्तिखौ हेबनानै फाननो थोनोब्ला आं मुर्तिखौ फानहैगोन आफा। आफा, नाथाय बिनि मेगन थाइनैया हामोब्ला आंबो जाम्बा जाखाबाय जेला, गथ' गोनां बिमाब्लाबो आंनो हाबा लागोन जाबाय आरो, आं हाबा लागोन जाबाय। दाना हाबा लागोन जाबाय नालाय दाना मुर्तिखौ बियो बिफाया हेबना हरजेनबाय। बियो फानै फानै डाक्टार बाबुनो फैसाखौ होफैजेनबाय। दिनैबो फानना होफैयो, गाबोनबो फानना होफैयो। बे आसानि फिसाजोआबो हस्पिटालावनो देर दोखोन देरबाय। देरबाय नालाय दाना बेखौ बै साधुआ बुंबाय, नै आबै, नों जेरैबाबो सिख्ला देरबाय जेला बे मुर्तिखौ फानै आबै, गामि गामि टाउनावबो फानै, थाइबानि बारा दाला आबै, थाइबानि बारा लायोबा फाप नांगोन ओरै होननानै बुंबाय। ओमफ्राय फिसौआ बुंबाय जागोन आबौ, आइनि मेगननि थाखाय मुलिखौ बायनो आंबो फानहैगोन जाबाय आरो। दाना बेबादि होनबाय नालाय दाना बे मुर्ति फाननो थांबाय आरो। नाथाय बै बिबारिनाव बिजय कुमारा थादो बिबारि, आं दिनै सिनेमा नायनो लुबैदों, आं थांनोसै टाउनाव ओरै होननानै बिदाय लानानै सिनेमा नायनो थांबाय आरो। सिनेमा नायनो थांबाय, थाग थिग सिनेमा पिक्सारखौ नायनानै टिकेट दाननो नागिरबाय। जेला टिकेट दाननो नागिरो होमब्ला बेनि मुर्ति फाननायखौ नुहुरबाय। सोरबाफोर बाबु लायो नामा मुर्ति, अननानै थाइबाल', आइया मेगन खानि, आइया हस्पिटालाव दं, आइनो मुलि बायनो लाखिदो बाबुफोर ओरै होननानै बुंबाय आरो। दाना बियो थाग थिग नुहुरबाय, नुहुरनानै सानबाय बबे रायजोनि जाखो आरो मानि थाखाय बे सिख्ला मानसिया बे मुर्तिखौ फानदों, ना फिसा जानो लोंनो गैया नामा, आं खाथियाव थांनानै सोंहैनांगौ जाबाय आरो सानबाय आरो। दाना सोंहैबाय, खोनासं जारौ, नों बबे जायगानि आरो नोंनि नोम्फानि नामा मा, नोमानि नामा मा, आरो नों मानो सिख्ला बैसोआव बेबादि मुर्ति फानदों, खोन्था जारौ खोन्था जाबाय आरो। दाना जारौआ गाबनानै बुंबाय, खुलुमबाय, खोनासं नोंथां, आं नोंथांनो खोन्थानोसै जाबाय आरो। दानिया गाबै गाबै बुंबाय, आफा गैला बाबु, आइयाबो मेगन खानि, आइया हस्पिटालावसो, आइनो मुलि बायनो बे मुर्तिखौ फानफैदों आं जाबाय आरो। दाना बे मुर्तिखौ फानफैदों होनबाय नालाय, हाब नोमाया मेगन खानि आरो बे मुर्तिखौ फाननानैसो मुलि बायगोन, बे मुर्तिनि बेसेना बेसेबां जाबाय आरो। थाइबाल' बाबु बे मुर्तिनि दामा, थाइबानि बारा लानो मोना, नङाबा आबौ सादुआ फाप नांगोन, आइया बुगोन रायगोन ओरै जाबाय आरो। जारौ नों थाइबाल'जों मा मुलि मोननो जारौ, नों 10 थाखा लां, 10 थाखा हरगोन आं, नोंखौ जुदि नोम्बौआ रायोबा नोमाया बुयोबा गाबोन बे जायगायावनो आंनो लोगो हमनानै होफैफिन जाबाय आरो। बे जायगायावनो आंखौ लोगो हमनानै होफैफिन जाबाय। जागोन बाबु होननानै लाना थाङासै बियो। दाना एखेबारे बै बिजय कुमाराबो थांबाय, बेहाबो ओरै फैबाय आरो। दाना बिमानो खोन्थाफैबाय, आयै सासे बाबुआ ओरैबायदि धोरोम सुला, आं नोंखौ मेगन खानि खोन्थानायखाय थाइबाल' बिनायाव 10 थाखा हरथाबदों आयै ओरै जाफैबाय आरो। हाब फिसा नों दिनै 10 थाखा लाबोबाय आइ फिसा थिजिमला, नोंथ' फाप मावबायना आइ, नों फाप मावबाय, नोंबो सादुआ बुंखादोंमोन ना थाइबानि बारा लानो मोना होननानै, नों मानो 10 थाखा लाबोखो, नों हैफिन, नङाबा आं नोंखौ दोखो दोखो बुगोन, ला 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 आइदि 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 आयै आंखौ दाबुसै। थांनानै हैफिनगोन आयै, थांनानै हैफिनगोन आयै, आंखौ दाबुसै। ओरैबायदि गाबबाय आरो। हैफिननो थांबाय, गाबै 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 मेथाइ खननानै हैफिननो थांबाय। दाना बै बिजय कुमाराबो 10 थाखा हरनानै गोसोखौ मोजां मोनाखै, खिजाने बिमाजों बुजाखो सादुजों रायजाखो, आं बेयाव लोगो हमहैफिननोसै होननानै थांफिनबाय बिजय कुमाराबो। थांना थाग थिग लोगो मोनहैफिनबाय। हाब नों होफैफिनबाय जारौ, औ बाबु आइया बुदों आबौआ रायदों, नों लाखिफिनदो जाबाय आरो। दाना बियो लाखिफिननांबाय आरो। लाखिनानै दुखु खालामबाय, इसिबां धोरोम सुलानि बिमा फिसा बियो, सोर जाखो बिनि बिमायालाय, बिनि बिमाखौ नुनाय मोनबा आं जोबोद मोजां मोनगौमोन जाबाय आरो। दाना मा खालामफिनबाय बियो, फैयै फैयै बै मावरियासोना मुर्तिखौ फानै फानै डाक्टार बाबुनो 25,000खौ सुख'नो हाबाय। हाबाय नालाय डाक्टार बाबुआ मेगननि बेन्डेजखौ खेवना लानो थिनबाय आरो। खेवना लाबाय, मेगना नुबाय, हाब सादु आफा आरो मावरियासोन आदा, नोंसोर नङामोनबा आंनि मेगन थाइनैखौ नुनाय नङामोन। ओरै जाबाय आरो खुलुमबाय, गाबनानै खुलुमबाय। दाना मावरिया सोनाब बुंबाय, खोनासं आसा, आंबो जाम्बा जेला जाखाबाय, नों मेगन थाइनैया नुफिनबाय जला, नोंखौ गथ' गोनांबाबो आं हाबा खालामगोन जाबाय आरो, हाबा खालामगोन जाबाय। दाना बे मावरिया सोरनि बिफा साधुआबो बुंबाय, हाबाब नोंनि मेगन थाइनैया नुफिनबाय जेला आंबो फिसालानो बिहामजोखौनो लाखिनोसै गथ' गोनांब्लाबो जाबाय आरो। दाना बिदि जाबाय नालाय, बिदि रायलायनाय समावनो बै बिबारियाबो बिजय कुमारजों हाबा लानो पुर्निमा अखाफोर गावदाङाव लाइजाम रानबाय आरोखि गावनि लोगोफोरनो। दाना बिजय कुमाराबो गोसोखांबाय, आंहाबो उन्दै समाव सुखि दंमोन, आंनि सुखिया साधुनि फिसालामोन, मावरियासोन होननानै बुङोमोन, दा बियो दं नामा ना गैया जाखो, थेवबो आं सुखिनो लाइजामखौ हरनांगौ जाबाय ओरै होननानै। दाना फिसिगिनो लाइजाम हरबाय नालाय बे पियना लाइजामखौ होफैबाय। लाइजामखौ मावरिया सोना नायबाय, नायनानै ओरैबायदि बुंबाय, लाइजामाव लिरदों, आंनि सिख्लाबसे लाइजाम हरनायखौ नोंथाङा फरायनानै नायदो, पुर्निमा अखाफोर गावदां सान गोरलैयाव आं बिजय कुमार आरो बिबारिजों हाबा, नोंथाङा जेरैबाबो हाबायाव फैनांगौ होननानै लाइजामखौ लिरबाय आरो। दाना मावरिया सोना लाइजामखौ मोननानै जोबोद खुसि जाबाय, बिदिब्लाथ' आंनि फिसिगिया हाबा जानोसै, होमब्ला आं हाबा जाथ'वाबाबो आङो आसाखौ लानानै थांनोसै जाबाय आरो। हाब नों थांथारनांगौ आसा आंजों लोगोआव, सुखिनिया हाबा जानो ओरै जाबाय आरो। दाना अखा नायबाय हाबा जानो थांबाय, थांनानै एकदम हाबायाव नुजाहैब्ला बिजय कुमारा नायनानै गोमोबाय आसाखौ, आसायाबो नायनानै गोमोबाय बिजय कुमारखौ। दाना आसाया गाबबाय, बिजय कुमार नों आंखौ हाबा खालामनो लाबोनानै रां बिनो थांनाया मटर एक्सिडेन्ट जाना थैबाय होननाया, होमब्लाथ' नों थैयाखै जाबाय आरो, होमब्लाथ' नों थैयाखै, आंखौ लानो बानानैसो नोङो आंखौ थगायनानै थिनहरदों, नोमाया होखारहरदों जाबाय आरो। दाना एखेबारे बेबादि होननानै गाबबाय। दाना बिजया होनबाय, आसा आं बेबादि सानाखै, आसा आं बेबादि सानाखै, नोंखौ हाबा खालामनो रां गैयैखाय रां बिनो थांदोंमोन, नाथाय लोगोफ्रा रां हरैखाय सासे लोगोनाव थांनायाव गुन्दाया बुख्रुब सुख्रुब खालामदों आंखौ, बुख्रुब सुख्रुब खालामनानै आं लामायाव गोग्लैनानै थादों। बिनिफ्राय सासे हिनजाव धोरोमसुला बिबारिया आंखौ रैखा खालामनानै लाबोदों, दा आंखौ रैखा खालामबाय नालाय आंखौ हाबा खालामनो नागिरबायमोन, एसे समाव आं सुखिनो लाइजाम हरनाया, होमब्ला दिनै सुखिनावसो बिबारिया दं, बिबारि बिबारिनि दाय जाजोब्बाय बे गासिबो बिबारिनि दाय जाजोब्बाय। दाना एखेबारे खोनाबाय गाबलायलायबाय, बिजय आदा आसा आं नोंखौ नागारनो हानाय नङा, बेबादि गाबलायलायबाय, गासिबो दाया बिबारिनि। बिबारिया मा होनबाय दानिया, आं थानाय नंला, मालायनि गोसोथोनायखौ बोखानानै लानो साननाया जोबोर इनाय जाबाय, आं थानाय नंला, आंनि जिउखौ आं फोजोबनानै लानोसै, आंनि जिउखौ आं फोजोबना लानोसै। बिबारिया गावनो सुथारनानै थैयासै आरो। दाना मा खालामबाय, मावरिया सोना जोबोद गोमोबाय, सुखिजों बेबादि गोसोथोलायदों, सुखिजों बेबादि गोसोथोलायदों होननानै मिथियोमोनब्ला आं बेबादि हाबा खालामनो साननाय नङामोन, जागारबाय बेबो। अह फिसिगि बिजय कुमारा गोसोथोदोंबा सुखिनि हिनजावखौ आं मान लानो, फै सुखे फै आसा, आं आखाइ हमनानै होगोन, आखाइ हमनानै होगोन जाबाय। दाना बिजय कुमारखौ जों आसाखौ जों आखाइ हमनानै होबाय। दाना बिजय कुमारजों आसाजों आखाइ हमना होबाय नालाय मावरिया सोना गाबबाय, आं दिनैनिफ्राय आरो माब्लाबाबो हाबा खालामनाय नंला, सुखिनि हिनजावखौ आं दिनै हरफिननांबाय जेला, आखाइ हमनानै होबाय जेला, आं दिनैनिफ्राय मन्दिराव थानानै हाबा खालामग्रा साधु जानोसै जाबाय आरो। बे दिननिफ्रायनो बियो साधुनि फिसा साधु जानांगौ होननानै साधुजों लोगोसे हाबायाव बियो आखाइ हमनानै होग्रा हाबा होग्रा जानानै थायासै। रायजोफोर, आंनि सल'बाथाया जोब्बाय। बे जादों। एकथिनिया बर' जात्रा गान। नोंथांमोना मोजां मोनोब्ला शेयार खालाम आरो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो। गोजोन्थों।